বেশিরভাগ টাকা খানা বাগে খাবো এই তো আইন দোকান hả nó to khám ya dog dog asli no khám ra ada di sini butuh lo kham kasih lo seni आं रेमातिसा रिजनल कमिटिनि दिनै पुब सालका डिभिजननि रेमातिसा रिजनल कमिटिनि आं प्रेसिडेन्ट आं तापस देबबर्मा आं बर'निनो खरगसा नायखल तंनाय आबोन mo tinta mungkin mo nengkagot mo बेलायखेनो खुब जों नायनो खांखो बेलाय थांनाय 10 तारिख एडिशननि इलेक्शननि रिजाल्टनि परनि थाखायनो जों नुखा जिथिनि नय हालहालि आश्रमबारियाव गोबां मा जागायाव दिनै आईपीएफटी पार्टी अफिस बखक जाखा चाम्पाहावर सिकारिबारि बेहलाबारि गोपालनगर निनि तकचाया राजनगर गोबां मा जागायाव माहायकेनो ताबुक गताल बाचाय फायनाय दिनै टिप्रामथा एबा खेबा टीपीएफ टीएसपी नि बिसिंथिखै जे ताबुक बाचावया कोनै एडिसी इलेक्शन बरक बाताय ताबुक कप्लायंखा बरक कप्लायं माने बिसिंथिखैनो सारा त्रिपुरा मोटामुटी जत्तो जागायावनो अमाहायकै दिनै सन्त्रास बरक खायका जों आबो मकल बायथांनो नुगै दङ बेलायखेनो आबो लाचिमा सिंसा तांगै हिंखे बेलायखेनो दिनै समाजनो आबो खुब बेलायखेनो हामिया लामानो फुनुगै दङ जों जे जागायाव 2018 आईपीएफटी बीजेपी सरकार जेफोर फाइपुरु आफोरो किन्तु अमाहाय घटना रक जों नुगिया मकल बायथां किन्तु बा जों उ खिपिबो जे 2021 नि निर्वाचननि बिसिंथिखै जे 10 तारिखआव रिजाल्ट आबोनि बिसिंथिखै गोबां मा जागायाव दिनै पार्टी अफिस सिमिया दिनै तंमानि नक थाय नक हुक सकजाखा तकजाखा सुबायजाखा दुगान नक बखक जाखा रां पैसा पर्यन्त सेकजागै लांजाखा अमाहाय घटना रक जों समाजाव ताबु नुगै मानखा तावनि बागै हिंखे आबोन बिसिंथिबो जों राबार बागान न रासुइ रिमानिबो नुखा तारबो सकला बै रिमानबो नुखा अमाहाय जों गोबां मा घटना रक जों दिनै जों नुगै दङ ताबुक जों नायदै दिनै आईपीएफटी पार्टीनि लिडारशिप बर' रक ताबुक फानो जों सन्त्रासनो सृष्टि खायनानै नायाखै जों सब समयनो बरक बाय मिलिवै समाजनो गाहामखै लांनानै बागै जों वानसुग्लाय दङ खायफानो उ जागायाव टिप्रा मथा हिनजांनाय बर' रक बेलायखेनो सन्त्रास सृष्टि खाया कोनै अमाहाय बर' रकनो हैरानि सृष्टि खायगा सन्त्रास सृष्टि खायगा जों नुगै मानो दिनै बासायबारिनि पार्टी अफिस थांनाय हर सकसारि मानि अबो एक्चुअली बरक बाय एक्चुअली क्लेश मानि अमाहायनो जे चिनुरो चिनि कायसा बाजार रेगुलेटेड मार्केट नि अंडारो कायसा जे बाजार दंमानि बासायबारि बाजार दंमानि अबो एक्चुअली निनि एडिसी निर्वाचन नि जितिमानि परेनो टिप्रामथा दखल खायखिगा जुरजार खाय बरंनो चिनि जे थुमनाय बरक दंमानि बरंनो निनि सिकरो सकरो खायगा बुरे बारा खायगा अमाहायकै बरक बाजार सेगिन हारका आबो सेगिन हार माने या गुलो जों सरकारी रुल्स मुताबिक जों आइननि मुताबिक जों तैसा सरकारी बर' रक बै जों कक साय एग्री बै कक साय जों तैसा चिन बर' रकनो जों थांनाय सालनि सिमिनो जों बर'नो तैसा थुमनानि बागै चिन बर' रकनो जों तैसा रिवै आबोनि हर सि आइमालिया बरक आबोनि प्रतिरोध नि बागै चिनि आईपीएफटी नि पार्टी अफिस सकसारिखा आजागावनो नुकजा गजे जों साइमानो जे म सय टिप्रा मथानो उरो सबै रिव जों एमनेते जों मकल बाय नुगिया फानो जों म बर' रनो चिन्नितनो जों सिनिनो मानो अमाहायनो जे बरक थांनाय हरनि 8टा नागातो बरक मीटिंग खायगा बर'नि हायते बरक अमाहायके घटना खायखाना चिनि अवश्य एकदम गाहाम आबो रिपोर्ट मानजात दङ ओंखाय आंते तो कुक सानानि कक करिउरो जे कक म जे घटना अंगै दंमानि एक्चुअली आबो टिप्रा मथानि हायते न अंगै दङ आबो tak jamai don lukurun tam kok kesana musung आं लुकुरंनो मनो सानानि मुसुंगो नरक टिप्रा मथानो हामजागै एडिसी ओ तुबै फायगा अवश्य नरक वेलकाम आं बरंनो वेलकाम जानोगो नरक फियाबा वेलकाम जानक फानो मनो आं सानानि मुसुंगो जे
borokni nok hukno nosto khayei party office no bokhogoi khoroksa kori borokni nok hukno soksai rohoroi jibono phano bo kuchugo kaimei ang actually sanan muchungo je omahaike borok jibono phano kaisa no nosto khai te kaisa party jibono phano abo borok no nosto khai kuchugo kaimei ang abono jeng sanan muchungo je na jehetu समाज no nainani bagui samung tangnani bagui jehetu ADC ni nirbachon ni bisingti khe nang phaikang kai samung kaham kai tangui phunuk ani khe bono je samung ni bisingti se borokno hamjak mani man hannai yakhai jeng समाज jeng tamhin chanani jeng समाज no abo nini জনগণ no aboni teisa borokni je aboni porinam jinishta borokno teisa rinai aboni